क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्मायाव बाहागो लाफैनानै जलाइसेयाव आं जोबोद मोजां मोनदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोख्रों फोथायनाय दं। फोथायनाय लाखिनांगोनबो, खारन बिथांमोना मिथिगौ रायजो राजाया जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायनि गेजेरजोंनो बर'फ्रा जुदि माबाफोर मोनसे मोनदोंबा, जा एसे मोनदों बेनि गेजेरजोंनो मोनबोदों। राजनैतिक सोमावसारनाय, रांखान्थि सोमावसारनाय, हारिमुवारि सोमावसारनाय गासिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंनो जाबोदों। दिनै हारियाव माखासे बिराद गिदिर गिदिर जेंनाफोर फैदों। जोंहाथ' जेनेबा हा हुनि जेंना, राजनैतिक जेंना, बर' गोरोबथाखौ मावफुंनांगौनि जेंना, माने दाबि बिबान, आरो लोगोसे बिदिनो जोंनि मिडियामनि बा बर' मिडियामनि बा जोंनि दा सोलिबाय थानाय माखासे जेंनाफ्रा जोंनाव दंबाय थायो, राव थुनलाइनि जेंनाफ्रा। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनखौ नायोबा ससिय' इक'नमिक रिफर्मआव दुलाराय बर' फरायसा आफादा फ्राय दिनैनिफ्राय हमनानै लादो 1970 बा 75 मायथाइसोनि उननिफ्राय जिबादि मोनसे खामानि मावबोदों, जे जोंनि गेजेराव इक'नमिक कनसियासनेस लाबोनांगौ, कालचारेल कनसियासनेस लाबोनांगौ, ससियेल रिफर्मेसन लाबोनांगौ, बेफोरनि खामानिखौ मावै दिनैसिम लाबोदों। खिन्थु दानि आधुनिक जुगावबो, गोदान जुगावबो बर' समाजा राजनितिक खारनावनो होन एबा गुबुन गुबुन जाहोनावनो होन, गामि ओनसोलाव बे समाज बेबस्थाफ्रा बायग्लिलांनायनि जाउनाव यां जेनेरेसनफोरनि गेजेराव मोनसे लागामसारा थासारि आरो फ्रास्ट्रेसनखौबो नुनो मोनदों, जायनि थाखाय ड्राग्स, सुइसाइड, माने गावजों गाव बुथारलायनाय, आरो सोरनिबा हिन्जावखौ सोरबा हौवाया दोनखारनाय, आरो सोरबा हौवाजों सोरबा हिन्जावा खारफालांनाय, उन्दै बैसोआव हाबा लानायनि जेंनाफ्राबो बारायफिनबाय थानाय नुनो मोनदों। थ' जोंनि हारिनि रांखान्थि, राजखान्थि जेंनाखौ लानानै जुजिनायाथ' जुजिलांबाय थानांगोन। मोनसे हारिया जिहेतु जों फिसा हारि, जों भारतबर्ष बा गथै बिश्वआव नायोबा जों एसे फिसा जनसंख्याया, फिसा फिसा हारिफोरा थांनानै थानायनि जुजिनाया जोबनो रोङा। बबे समाव मा महराव फैयो बिदि होननानै जों सब समाव सोमावसारनांगौनि बाथ्रा नङा। जुजिनाया सोमावसारनायखौल' बुजिया, नाथाय जों जेब्लायबो गाव थांनानै थानो, गावखौ फोथांनो थाखाय जेब्लायबो जोङो खामानि मावबाय थानांगौ जायो, जुजिबाय थानांगौ जायो। आरो बेनि गेजेरजों नैबे समाज बेबस्थाफ्रा जुदि गाज्रि रोखोमै गावस्रालाङोबा अब्लाबो मोनसे हारिया थांनानै थानो हाया। थ' बे बिथिङावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि रला जोबोद गोनां जानानै फैदों। दा बेखौनो दिनै आंनि बे जथुम्मानि गेजेरजों रायजो राजाखौ खावलायदों। बर'आ बर', बयनिबो गोसोआव बे रावनि, जोंनि धोरोमा गोबां सोलायबाय, नंगौ, आलदा आलदा धोरोमजों जाबाय, नाथाय रावा जोंना मोनसेयानो। रावखौ जोङो सनमान होनांगोन आरो जोंनि हारिमुखौ सनमान होनांगोन। आरो जेरावखि थाया मानो जों बर' फिसाजो, बे चेतनाया बयनिबो बिखायाव थायोबानो, आरो जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बादि आफादखौ जोंनि माहारिनि सिनस्रि हिसाबै बिथांमोना खामानि मावबाय थादों। जिहेतु बियो मा बुङो, बबेबा समाव गासै हारि नाङैनो बिथांमोना मोनसे खावलायनाय होयो जे ओरै जानांगौ। बेफोर खावलायनायफोरखौ जों जुदि मान होलायनो हायोबा अब्लानो जोंनि हारियाव खौसेथिया फैयो। दाबो जों खौसे, राजनैतिक भाबै गावस्रानाया गासिबो समाजाव फैयो, नाथाय जेला जातीय एबा सामाजिक संगठनफ्रा गोख्रों जायो, बिनि गोहोमफ्रा जेला गोख्रों जायो, राजनैतिक गावस्रा गावस्रियाबो मोनसे हारिखौ जेबो नस्थ' खालामनो हाया। बेनि गेजेरजोंनो जों मावलांनांगौ। आरो जों बेखौनो आङो खावलायगोन जे गोदान मोनसे कनसियासनेस, दानि मडार्न मोनसे जि एज, टेक्न'लजिनि एज फैदों जेला, बेवहाय मोनसे सिभिलाइजेसननि जुजिलायनाय फैदों। गाव गावनि सिभिलाइजेसनखौ गायसनलायनायनि, गिदिर गिदिर हारियाबो गावबागाव सिभिलाइजेसनखौ गोदानै गायसनलायनायनि मोनसे जुजिनाय फैदों। फिसा फिसा हारिफ्राबो गाव गावहानो मोनसे सिभिलाइजेसन दङ, बे सिभिलाइजेसनखौ ग्लरिफाइ खालामनांगौनि मोनसे सम फैदों। बेवहाय इन्टेलेक्सुयेल मोनसे वार नांगौ जादों। लेखा गोरों मानसिफ्रा गोजानाव खारनानै थाखोमानो नाङा, सिरि थानो नाङा, क्रिएटिभिटिखौ लाखिबाय थानांगौ आरो गावनि क्रिएटिभिटिनि गेजेरजों हारि एबा समाजनो लामा दिन्थिनांगौ।